हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय नै जाहाना खान्थाल गोमोन मोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे थाइथामनि बिथोराव अबे थाइसेया मोनखो आंबो मोजां मिन्थिया आरोना। नै लोगोफोर नायनांसिगोन अबे थाइसेया मोनदोंथाय। गोरासो बे एसेल' माबा जाहांदों। आया नैबेसो मोननाया नैलाय नै सेबथांबाय। ओंखायनो जानांसिगोन दाहाय एसे राफोदनो मोजांनो। ओमफ्राय नैबे फिसाया मोनथ'वाखै। ओमफ्राय गोजौआव दंना गैयाथाय बिराद खम थायखादों देग्लाय। ओइलाय थाइनैल'सै। ओइलाय नै थाइनैल'सै, बे मोनगोन मोनाखैथाय हाननानै दोनखानांसिगोन। हाय लोगोफोर, पक'रि सावगासिनो दं आरोना आङो। ओमफ्राय गोलोमजोब्बाय नै आङो। ओरैबायदि गरम होनबाबो जानो लुबैनानै सावबाय आरोना, सावगासिनो दं नै आलु, सामब्राम, नोरसिं बिलाइ होदों। ओमफ्राय बेखौ साखिनायनि थाखाय एसे सावग्रोदोंमोन, संख्रि नायनो थाखाय। जाजोब्बाय आरोना। साहाफ्राबो जाखाजोब्बाय। बे मोनबाथाय जानोसै जोङो। नै लोगोफोर, आंहाबो एबार जानो लाबाय आरोना। एवखांजोबनानै आं दासो जानो नागिरदों। नै ओमफ्राय बेलाहि सस लाबाय। ओमफ्राय नैबे माखासेया एसे आग्लायनाया जानोसै लोगोफोर। सस फुननानै जानोसै। टेस्टि। साहा गाइखेर। बिदिबा आं जाबाय थानोसै आरोना लोगोफोर। मैया हाननाय खान्थाल गोमोनखौ नै दिनैसो फुङाव जानो नागिरबाय आरोना लोगोफोर। मैया हराव गरमद्राय मोननायखाय जायासै जोङो बेलासियाव। हराव गरम जाजाद्रायनो गिनानै। ओमफ्राय दिनै फुङावनो जासिगोन आरोना लोगोफोर। बेखौ जाखांनानैसो ओंखाम ओंख्रि संसिगोन आरोना। ओमफ्राय आं दा बेखौ बुफ्रुनानै लाग्रोनोसै। खान्थाला माबायदिथाय नायनोसै आरोना लोगोफोर। मोनब्रेबाथाय दोलो मोजां जागोन। एसे मोजां गदों बेयाव उफ्लेद्रायबाय। बैयाव ओरै बरनग्राबो गैया। आखाइया हाना जाबाय। खान्थाला जा मोजां मोनखाबाय नै लोगोफोर। बाराद्राय मोनब्रेयाखै आरो। आं मोनब्रेद्रायबायसो नामा सानदोंमोन। मैयाबो राफोद जानो नागिरदोंमोन आरोना। ओमफ्राय नै दिनैबो बारा गाज्रि जायाखै, जखानिसो जादों। नै बिनि बख'ग्रा थेन्थाया गैला आरोना लोगोफोर। ओंखायनो बख'नो एसे उसुबिदा जाबाय। होमबाबो लासै बरननोसै आङो। खान्थालखौ जाबाय नै आं लोगोफोर। दानिबो मोनसे जाखांबाय आरोना, बिराद गोदैखा। फिसा जानो मोजांथार। गिदिरबाथाय आं जानो हाया, जाख'नो हाया। जोंना खेबसेनो जायो आरो ग्लब ग्लबनो। आं बारा जाला आरोना लोगोफोर, आरो गदब्रैफोरल' जानोसै। ओमफ्राय बोथोराबो बिराद गरम ना, ओंखायनो बारा जाजालाबाया। ओंखायनो मोनब्रैसो जानानै दोननोसै आङो। ओमफ्राय माखासे आयं जाथ'वाखै आरोना, बिसोरनोबो दोननोसै। ओमफ्राय फ्रिजआव सोनानै दोनोबा बिराद गोथाव जायो। ओंखायनो दा जानानै आग्लायनायखौ फ्रिजआव सोनानै दोनसै आरोना। गुसु जानो गोदै मोजांथार बेबायदिबाथाय। दा बेखौ जाखांनानै ओंखाम ओंख्रि संनोसै आरोना। नै लोगोफोर, जोंहानि दिनैनि ओंख्रिया उसुमै आरोना। ओमफ्राय नाखौ आइया सायगासिनो दङ। उसुमैजों नाजों फुदुंगोन, ओमफ्राय मानदेजों आलुजों एवगोन। ओमफ्राय नै ओंखामाबो मोनखाबायानो। नाया नै, ओमफ्राय नै बिदिया सेननिमोन। गिदिर जाथारबाय नै ना फिथिख्रिया।
देरथारबाय रथ' रथ'नो। ओमफ्राय खांख्राइ एसे मोनदोंमोन नै सायजोब्बाय सिङाव दङ आरोना। ओमफ्राय बे न'नि फुख्रिनि ना। आंना ओंख्रि संनाया बिराद मोजां गोदौबाय आरोना लोगोफोर, मोनबाय। आं संख्रि आरिबो साखिजोबखांबाय। ओमफ्राय बिराद गोथाव जाबाय, गासिबो मोनजोब्बाय। ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर। बाय बाय।